চিনি দাঁড়ানো दा बिसु actually প্রায় 5 মাস 5-6 মাস ওনকা 5-6 মাস বিছনা কালাইজা এন বিছনা কালাইমান বিসিংতি দাবু কামকে চাইমেয়া কামকে হিমুইমায়া এন বিনি यागो नायनायदि यागो दाबु बेलायनो किनि किनजा गामोन बागैनि जों तिनि आमसानि जत सिजान नुजक बाय पालखे हायलायै जों बनो बमा हायके चुबायमान एन बतिखे बनो जों दातरि हामरिमान आमनि बागै जों तिरि फायना बागै नाय हायलायजा एन दाबु जों मनो अरावान चुलायका जों जत मिललाय जेसों मानसा किचिमिचे रिलाय बनो जों दाबु काहाम डाक्टर फुनुगै एन बनो काहाम के दातरि हामना बागै जों चाइटंनाय एन नरकबो जुदि नुगै तंखांखाय अबिदि नुगै तंखांखाय आजा खालाय तिनि दफानि जत बरक किचिमिचे जों चुबालायका हांखाय बनो जों तेबो तारातरि न काहाम डाक्टर फुनुगै एन खाम तिसेमान हामबाय बेले केना हामबाय सिनि ससियेल मीडिया पर्सन नो तिनि अर फाइ मानजमनि बागै जों तिनि एक नं सिमना कन्डिशन आन्डार सिनि आमसाय गानावनो नन्दा कामी बिसि हेंके रामसंको विलेज ओ जगाव जों तिनि साखामिया सिनि खरकसा ताखुक अकरा सिनि दारा बिशु देबबर्मा मिनि साखामियानो जों तिनि नुगै बेलायखेनो खाखामका बमा हायकेनो कयेक दिन अमा हायके क्लाइजाक बिनि साखामिया बिनि याग्रक याकुंरक बेलायखेनो हामिया तै हिमबिमाया हेंके अमा हाय जरारगो सोंलुकुरक वानचुका सोंपनो सुबालाने हिनै तामुनि बागे हेंके ताखुक ताखुकनो सों सुबानानि बेलायनो नांगौ अमनो सिनि वानचुकमुं अबनो सिनि तिप्रासानि माया तिप्रासानि खायरकमा तामुनि बागे हेंके नोंबाय आं सुबालाया हेंके तै साबले सुबानाय अबनि बागे सिनि अरो सिनि युथनि तै सिनि आटासं सिनि अक्रा साक्राराव गतंगो बरक बायनो जों खाबाक साखाय कक सालायै जों फायका दिनै सिनि खरकसा ताखुक अक्रानो सुबानानि बागै जों बनो जे मानसिक जों नायनाय जों जे याक फलक मानसिक जों फलकनाय तामुनि बागै हेंके जों अमाहाय समयो जों सुबानानि बनो बेलायनो दरकार तै अ आमसानिनो सिनि बरम गोनां एमएलए बरम गोनां सार बिच्छकेतु देबबर्मा बबा हायनो साका सुबानाय नरक थांगै नायफायदि आंबो नरक बाक्सा बनो जे मानसिक सुबानानि हिनै अबनि बागै जों बेलायनो खा तंथकमानि तामुनि बागै हेंके जों बरकनो सुबाबमिनो जों कुसुगो कानाय हेंके ताखुकते बुहुकसं आं माय गोनां तिप्रा सारकनो सिनि दफानि तिप्रा सारकनो आं अबनो कन्या मुसुंगु नरक नां रिक्वेस्ट कन्या मुसुंगु जों तिप्रा सांगै फायदि नरक नुगै तखाय नरक बुसुबादि बनो तामुनि बागै हेंके अ ताखुक अ नुखुं बेलायनो केबेल बेलायनो रां पुसा करै नुखुंनि बरक दिन हाजिरा खायना फानसे जागा करै अमा हायके बुनि नुखुंगो खक्सा खमनि लेपसा लेपनि मानिसि बरक सावै दंमानि दिनि बिनि साइनो साइसि तिनि बिहिकनो सारिना तंमानि अ बिहिकसे साइनो तिनि सारि मा तंगो बोसाबति बसिगन तंगो अबनि बागै बरक बेलायनो जों जालक लायजाक बोसानो दे तिदुलनाय हायाकेबा बोसानिया दे सारिनाय गावमा हाय जरारगो जों सुबानानि बेलायनो दरकार अबनि बागै लुकुरक नां अबनानि कयमु बेल खागनां माया गोनां लुकुरक नरक बाहायनो हाय सिनि ताखुकनो सुबादि अमनो जों कयो बेलायनो हाम नों सिनिमु आनि सिमुं आं YTF नि अर्गानाइजिं सेक्रेटारि वेस्ट डिस्ट्रिक्ट